Johnny, Johnny. Ande deh. Johnny, Johnny. Ande. Yes, Papa. Ande. Eating sugar. Telling lie. Open your mouth. Kayu nasi ngalan ya. Ande deh. Ande deh. Tata, bye bye. Ande deh. Ma. Bye bye. Bye bye. See you. See you. Bye bye. नै आं न'आव थायोब्ला मा खामानि मावनांगौ जायो नै माइ लामदोंमोन न'आव रावबो गैया नालाय माइखौ फुवारनानै होनोसै जाहाथे मोजाङै माइया रानो न'आव रावबो गैयामोन मामायाबो बाहेरायाव थांदों बाबायाबो बाहेरायाव थांदों आब'आबो बाहेरायाव थांदों माने गावबागाव डिउटि नालाय अकेले काम करना पड़ता है घर में अकेले रहकर स' नै नायलांबाय थादो आं मा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंब्ला मावलांबाय थानोसै मा मावनांगौ दङ गाइस खुलुमबाय बयखौबो आंनि बे मुंगा ब्लगावहाय स' आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनदोंब्ला नायलांबाय थादो स' आरो आंनि भिडिअखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो मोजां मोनग्राफोरा जायथ' मोजां मोना बेखौ आरो मा बुंनो गोसो गावबागाव स' नायलांबाय थादो नै गद्रेज सुनो नागिरलायदों जि जोम गावनि गाननाय जोमनाय बेड कभार सो देखते जाओ मैं क्या काम करती है कपड़े भी धोना पड़ता है क्या करूँ खुद का कपड़े खुद धोना पड़ता है सो मुझे काम करना बहुत अच्छा लगता है सो देखते जाओ स' बिदिब्ला नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ फार्स्टआव नै दै सरना लाग्रोनोसै दैयाथ' आयरन गैयामोन जोंहाना दायो माने मेचिनखौ दै मटरखौ दैखराव सोना होबाय नालाय एसे आयरन जाबाय आरोना ओमफ्राय मोसालायलाङोबो नै बादल बरसा बिजुलि होननायखौ टाइम पास आरोना बेफोरो नायलांबाय थादो बिदिब्ला लोगोफोर बेसेबा गोबावनि उनाव आं ब्लग लानानै फैदों दैखौ सरना लाग्रोनोसै दसेनि उनाव आरो सोमसै मा जि सोमसोदों आं देखायबाय थायासै एसेल' देखायनाय जाबाय बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो आरो नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होदो बिदिब्ला भिडिअखौ एसेनोसै आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन थाबैनो
नै बाल्थिंसे जा बुरजा जि सुनांगौ जाखायो। सुखांबाय लानोसै दानिया। नै दुगैनानै फ्रेस जाखांनानै सा लोंसै। नै आब'जों आंजों आब'आ स्कुलनिफ्राय सफैबायमोन। जा नै भिडिअखौ जोबजासिम नायलांनायनि थाखाय थेंक इउ। आसा खालामो बयबो मोजाङैनो दं आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन। बाय बाय। देखो घर में क्या सांप घुस कर आया है। क्या सांप है ये दोस्त लोग, बताओ तो जरा। नायलाय न'आवनो जिबौ फैनानै दंफैयो आरोना, मिथियाखैमोन न'नि बारान्दायावहाय जिबौआनो फैना दंफैयो आरो मा जिबौ होनो आंबो मिथिया। गिलु बालुनो बेफोरबायदि जिबौ फैना थाफैबाय आरोना।